जोंनि जे फार्स्ट ISPL बियो जोबनायनि फारसे फैगासिनो दङ। दिनै मोननै जायगायाव क'क्राझार आरो डिमाकुसियाव सेमिफाइनाल जागोन आरो बिनि उनाव 22 तारिखाव मुसलपुराव थार्ड प्लेसनि थाखाय जागोन। बिनि उनाव 23rd जि क्लोजिं सेरेमनि एबा फाइनाल गेमा क'क्राझाराव जागोन, जेराव चिफ मिनिस्टारा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। जोङो फार्स्ट ISPL खौ खुंनानै जोंनि मोन्दांथिया जोबोद क्लियार जादों जे गमामायैनो बड'लेण्डआव फुटबलनि थाखाय जोबोद मोनसे गोख्रों मोनसे जोङो थासारि दङ आरो बे थासारिखौ मोजाङै बाहायनो हायोब्ला जोंनि ओनसोला जोबोद जौगालांगोन स्पर्ट्सआव। आरो बिसेसके जोंनि जायफोर प्लेयार्स बिथांमोनहा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय मोजां सुजुग मोनगोन। बेनिखायनो नैबे ISPL नि उनाव जोङो मोनबा फुटबल एकाडेमि गायसननायनि जे प्लेनिं बेखौ आरोबाव मोजाङैनो जोङो बेखौ प्लान खालामगोन आरो जोबनायथिंजाय डिसेम्बराव मोननै जायगायाव जोङो फुटबल एकाडेमिखौ स्टार्ट खालामगोन आरो 23rd आरोबाव गंथाम गासै गंबा फुटबल एकाडेमिखौ जों स्टार्ट खालामगोन। भलिबला जोंनियाव खिन्थु भलिबलनिख्रुइ फुटबला जोंनि जायगायाव जोबोद पपुलार आरो जोंनि प्लेयार्सफोरा गेलेनानै जोबोद बेनिखायनो फुटबलखौ मोजाङैनो अर्गानाइज खालामनो हायोब्ला बेवहाय गोबां अनजिमानि जोंनि लाइमोनफोरा बेयाव बाहागो लानो हागोन आरो बेखौ जोङो जोंनियावबो मोजां एफसिनि गोनांथि दङ, जायनिखि नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनो हायो। बे एफसिनि थाखायबो जों सिन्था खालामो आरो मेक्सिमाम जोंनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव ट्रेनिं होनानै जाहाथे इण्डियानि गुबुन गुबुन एफसिफ्राव गेलेनो हायो आरो इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हायो। बिनि थाखाय गभर्नमेन्टआ जोङो सुबुंनि अर्गानाइज खालामनांगौ खामानि। सोलोंथाइनि बिथिङाव जोङो जोंनि गभर्नमेन्टआ जोबोद गोसो होदों, मानोना थांनाय गोबां समाव ओनसोलाव बायदिसिना गाज्रि थासारिनि थाखाय लेखा फरायनायावबो बारा लाइमोनफ्रा एबा जोंनि फरायसाफ्रा गोसो होनो खाबु मोनाखैमोन। दा बेनिखायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङावबो जथेस्थ' गोसो होदों आरो टेक्न'लजि टेक्निकेल इडुकेसन बेवहायबो जोङो गोसो होदों आरो देग्लाय बोसोराव 1000 स्कुलखौ जों एकाउन्ट खालामदों आरो नुनो मोनदों अलरेडि जोङो UPSC नि थाखाय कचिं, IIT नि थाखाय कचिं आरो मेडिकेलनि थाखाय कचिं जों स्टार्ट खालामदों। बेनिफ्राय रिसार्च फेल' बिथांमोनखौबो जोङो हेल्प खालामनो नागिरदों आरो लेंगुवेज लिटारेचार जौगानायनि थाखाय गंथाम आर्काइभ जोङो देग्लाय बोसोरावनो स्टार्ट खालामनो नागिरदों। मोनसे जाबाय बर'फोरनि हिस्ट्रि जारिमिनखौ नुनो मोननाय मोनसे आर्काइभ जों स्टार्ट खालामदों, लेंगुवेज लिटारेचारनि मोनसे आर्काइभ आरो मुभमेन्ट